आथिखालनि जितु बारहावा बेखौ नायनानै बुंनांगोन जे भैरबकुन्द समस्तियाव इउपिपिएलनि बारानो बारगासिनो दं। बेवहाय जोंहा दा 6टा राजनितिक दल पार्टी हिसाबै नुजाथिदों। भटार्स पार्टी इन्टारनेशनेल, बेनिफ्राय जिएसपि, बिजेपि, कंग्रेस, बिपिएफ आरो इउपिपिएल। बे गासै मोनद' राजनितिक हान्जाफोरनि गेजेराव इउपिपिएलनि फारसे रायजोफोरनि सापर्ट आरो रायजो राजाफोरनि जिथु रेसपन्स बेयो सबनिख्रुइबो साबसिन। बेनिखायनो बे बारहावाफोरखौ नुयोब्ला जों बेखौनो बुंनो हायो जे एबार भैरबकुन्द समस्तियाव इउपिपिएलआनो जोबथानाय मिनिनायखौ मोनगोन। बे समाव गोबां रायजो राजाफोरा बिटिसि बिसायख'थिखौ जाजानायखौ लुबैदों, नाथाय दासिमबो माला जागोन जेबो खौरां मोनाखै। दा बेनि बागै रायजो राजाखौ मा फोरमायनो? रायजो राजाल' नङा, बेवहाय बिसायख'थिजों जड़ित गासैबो सुबुंफ्रानो बिसायख'थिखौ थाब जाजानायखौ लुगैयो। खारन बिसायख'थि जेसेबां गोलाव जागोन बेसेबांनो गोबां जेंना नुजागोन। रायजो राजाफोरनिबो दुसिन्था मा जागोन मा मागोन। ओमफ्राय बे बिसायख'थियाव जायफोर जड़ित जानाय राजनितिक हान्जानि मावथिफोर बिथांमोनाबो अनेक प्रब्लेमनि जेंना जानो गोनां जायो। बिजाथिया निजेथ' आरो बहुत खस्थ' जानो गोनां जायो। फारसेथिं देहानि खस्थ', मानसिक खस्थ', लोगोसे थाखा फैसानिबो प्रब्लेम फैयो। बेनिखायनो जेसेबां हायो बिसायख'थिखौ थाब जाजानायखौ बयबो लुगैदों। दिनै बिजाथिफ्राबो लुगैदों, राजनितिक हान्जाफ्राबो लुगैदों, रायजो राजाफ्राबो लुगैदों। दाखालि बावैसो जोंहा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जि मोनसे कमेन्ट होदों जे बिटिआर ओनसोलाव जि कर'ना भाइरासनि प्रक'पा बांसिन जादों, बेखौ नुनानै इलेक्सनखौ फावसायनांगौ, बेबायदि जि कमेन्ट आरो जि लाइजाम बिथाङा इलेक्सन कमिसनाव हरदों। इलेक्सन कमिसनफ्रा मा धरনের रेसपन्स दासिमहालागै जों मिथियाखै, खिन्थु जों फोथायदों इलेक्सन कमिसना उचित बेबस्थाखौनो लागोन, उचित सिद्धान्तखौनो लागोन। साननैसो सिगाङाव बिटिसिनि बारग' डेपुटि चिफ खाम्फा बरगयारि बिथाङा प्रेस मिटनि गेजेरजों बुंदों जे गभर्नर रुल्स बिनायानो इउपिपिएलनि थाखाय बिराद गिदिर गोरोन्थि होनना बुंदों। बेखौ इउपिपिएलआ बियाखै, गभर्नर रुल्सखौ इउपिपिएलआ बियाखै। जिहेतु कन्स्टिटिउसन मोनसे क्राइसिस जाबाय। बिपिएफनि सरकारा जिहेतु एप्रिल मासनि 27आव जोब्बाय आरो जोबनाय लोगो लोगो बिथांमोननि एबसेन्सआव, सरकारनि एबसेन्सआव, इलेक्टेड सरकारनि एबसेन्सआव सोरबा बेखौ गभर्नरानो सलायो। बे कन्स्टिटिउसनेल मोनसे सिस्टेम, आरो बे सिस्टेम मथेसो दिनै गभर्नरा सासन खालामदों। बे इउपिपिएलआ बिनायबो सोरबा राजनितिक हान्जाया बियाखै। आरो बेखौ बुंदोंबा बे बिथांनि गोरोन्थि। बिथाङा हयथ' सिस्टेमखौ मिथिया, कन्स्टिटिउसनखौ मिथिया, बेनिखायनो जानला मोनला कमेन्ट होदों। दा पलिटिशियान हिसाबै 17 इयार्स बिटिसि सालायनाय हिसाबै बिथाङा बे बाथ्राखौ मिथिनांगोन जे कन्स्टिटिउसनेल क्राइसिस जायोबा बे काउन्सिलावनो जा, स्टेटआवनो जा, गभर्नरानो सासन खालामो। आरो बे प्रसेस मथे सालायदों। बे सोरबा इउपिपिएलआ बिनाय बाथ्रा गैया। ओमफ्राय बिटिसिनि बारग' चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा गासै बिटिसि 40टा सिटआव 37टाल' बिजाथि होदों, नाथाय बिथाङा 40टा देरहागोन आरो इउपिपिएलआ 0 जागोन होनना बुंदों। बिनि बागै मा बुंनो सानो? हाग्रामा महिलारिया आसलते आथिखालाव बिसायख'थिनि जितु बार दुलाराय बर'लेण्ड ओनसोलाव बिथांनि बेरेखायै जितु ढौ फैगासिनो दं, बेखौ नुनानै बिथांनि खर'आनो गरम जाबाय। साननाय हनाया अस्थिर जाबाय। बेनिखायनो मा बुंगोन, मा मागोन, मा समाव मा बुंग्रोबो बेखौ गावनो मिथिलिया। बेनिखायनो बिथांनि जितु बाथ्रा, 37ल' केन्डिडेट होननानै 40 बोरै देरहानांगौ, बबे अंकजों? दा बिथाङा बेबायदिबाथ' मेथामेटिक्सआव जोबोद दुर्बल, बेखौनो बुंनांगोन। आसलते बिथांनि जितु मानसिक सिन्ताधारा बे इमबेलेन्स जाबाय। बेनिखायनो जाहा था बकिलाबाय थादों। बेनिखायनो जों बिथांनि बे माखौ गुरुत्त' होआ। दिनै इउपिपिएलनि बागै जिबायदि ढौ फैदों, बेखौ नुनानै बिथाङा गिख्रंथावदों। आरो गादिनिफ्राय गोग्लैबा जे बिथाङा जेलाव थाहैनांगोन, बेखौ साननानैबो बिथांनि खर'आ गरम जादों। आरो बेनिखायनो बे जानला मोनला बुंखाबाय थायो, जानला मोनला बकिसिगोन। हयथ' मालाबा समाव जानला मोनला मानसिखौ बुनोबो हासिगौ। बेबायदि अबस्था बिथांनि गोसोआ, बिथांनि मेन्टेलिटिया बिदि जाना फैबाय। साननैसो सिगां नोंथांमोना दिल्लीयाव थांदों, मा सावरायनानै आरो गुबुनथिहाय रायजोफोरखौ मा फोरमायनो सानो? ओरैनो जों दाखालि दिल्लीयाव थांदोंमोन। बे माबानिफ्राय जोंहा सिगाङाव इउपिपिएलनि आफादगिरिया खननै थांना फैखांबाय। हम मिनिस्टारखौ लोगो हमखांबाय, ओमफ्राय हम सेक्रेटारिखौ लोगो हमबाय। बेनिफ्राय जोंबो सिगांनि एनडिएफबिनि नखर बिफाननि जेनेरेल सेक्रेटारि आं सानैजों थांदोंमोन। आरो थांनाया जोंहा बेखौ बिटिआरनि माबाखौ एकर्डखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ, बेखौ एसे
प्रेसार खालामनो जों थांदोंमोन जों थांनानै जइन्ट सेक्रेटारि हमखौ लोगो हमनो नागिरदों खिन्थु बिथाङा इटिमेटलि ट्रान्सफार जानानै गोदान रिप्लेसमेन्ट रावबो सफैखो बिथांखौ लोगो हमनाय जायाखिसै खिन्थु आइबिनि जाय जों डिरेक्टर एके मिश्र बिथांखौ जों लोगो हमदों लोगो हमनानै जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट थाबैनो खालामनांसिगोन होनना जों रिकुवेस्ट खालामदों आरो लोगोसे बिटिआर सुक्तियाव एनडिएफबिनि केडारफोरनि रिहेबिलिटेसन केस उइड्रल गभर्नमेन्ट साखरियाव एबजर्ब खालामनाय बे बाथ्राफोरबो जिहेतु दंमोन बेनिखायनो बेफोरखौ थाबैनो इमप्लिमेन्ट खालामनांगौ होनना जों रिकुवेस्ट खालामदों बे बेलायाव बिथाङा बुंदोंमोन जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय मोनसे कमिटि दानांगौ होननानै आरो बे कमिटियाव सेन्ट्रेल गभर्नमेन्ट स्टेट गभर्नमेन्टनि सोद्रोमा लोगोसे सिगनेटरि एग्रिमेन्टनि सिगनेटरिफोरखौ लानानै मोनसे कमिटि दानांगौ होननानै मोनसे जों स्टेट गभर्नमेन्टखौ डिरेक्सन हरबाय दिनै बिथांमोना कमिटिखौ दादोंना दायाखै नोंसोरखौ खबर होनो हायाखै होनना सोंदोंमोन बेनिफ्राय जोंनोथ' खबर होआखै निश्चय दागोन दायोबो जों खबर मोनगोन बेबायदिनो जों बुंदोंमोन आरो जों रिकुवेस्ट खालामनाय मथे खुब सम्भब भारत सरकारनिफ्राय असम सरकारखौ प्रेसार हरबाय थादों जे इमप्लिमेन्टखौ थाबैनो खालामनांगौ आरो बिनि रेसपन्स हिसाबैनो खुब सम्भब हिमन्त बिश्व शर्मा बिथां आरो लोगोसे आसामनि चिफ मिनिस्टार सर्बानन्द सन'वाल मैया थांदों हम मिनिस्टारखौ लोगो हमहैदों आरो लोगो हमखांनाय लोगो लोगोनो हिमन्त बिश्व शर्माया मोनसे कमेन्ट होदों जे बिटिआर सुक्तिखौ 2 मासनि भितरावनो इमप्लिमेन्ट खालामजोबनाय जासिगोन बे मोजां बाथ्रा खिन्थु जों बेखौनो बुंबावनो सानदों जे बिटिआर सुक्तिखौ 2 मासाव इमप्लिमेन्ट खालामजोबनो हानाय सम्भब नङा खिन्थु स्टार्ट जे जासिगोन बेनो जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो मोनसे स्टार्ट जाबानोबा पर्यायक्रमे मोनसेनि उनाव मोनसे मावलांबाय थागोन आरो टटेल माखौ सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनो जोंनो खमावनो 1-1.5 बोसोरसो नांगोन कारण 2 मास 1 मासाव फोजोबनो हानाय बेबायदि नङा जों मोजां मोनदों जे सरकार अन्तत असम सरकारा मोनसे इमप्लिमेन्ट खालामनो थाखाय गोसो गुदुं दिन्थिदों आरो बिथाङा थाबैनो मावसिगोन आरो मावाबा जों प्रेसारनो होबाय थागोन प्रेसार खालामगोन जों थारैनो मानोना इउपिपिएलनि दैदेनगिरि हिसाबै जों जायफोर सिगनेटरि जों सानफ्रोमबो सरकार सेन्ट्रेल गभर्नमेन्ट आरो स्टेट गभर्नमेन्ट मोननैखौबो नारसिनबाय थागोन जे बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ कारण बेखौ इमप्लिमेन्ट खालामबासो जोंनि ओनसोलाव डेभेलपमेन्टआ स्पिड आप जागोन आरो जोंनि सोलोंथाइ रांखान्थि गासै बिथिङावनो जों जौगानाय ओनसोल हिसाबै गावखौनो रिकगनाइज खालामनो हागोन आरो बेबायदि पर्यायाव जों लांनो हागोन बेनिखायनो जोंनो इमप्लिमेन्ट खालामनायनि प्रयोजन दं आरो जों सरकारखौ प्रेसार होबाय थागोन सागानगिरि बिथाङा जे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया बुंदोंमोन नाथाय मैया हिमन्त बिश्व शर्माया मोनसे खौरांगिरिनि गेजेरजों फोरमायदों जे बिटिआरनि सुक्तिनि माखासे इमप्लिमेन्टखौ बे मास मोनसेनि गेजेराव माखासे जिमान हायो इमप्लिमेन्ट खालामफिननांगौ दा रायजो राजानि थाखाय मा फोरमायनो धीरेन बर'नि खोथा मा बुंबावदों बिथाङा हाग्रामाया जि बुङो बिनिनो माउथपिस हिसाबै खामानि मावग्रा कारण निजेस्व साननो हनो हानाय केपासिटि बिथांहा गैया हाग्रामाया जि बुंगोन बेखौनो बुंगोन बेनिखायनो हाग्रामा बे धीरेन बर'आ मा बुङो बुङा बिनि सायाव साननांगौ जेबो गैया कारण बिथाङा माबायदि मानसि बेसेबां गोथौनि दैनि ना बेखौ रायजो राजाफ्रा मोनदांजोब्बाय आरो बेनिखायनो बिथाङा जाहा थाहा बखिखागोन कारण मेलेमाव जेबो गैया बेनिखायनो जों बेखौ बिथांनि बुंनायखौ जेबो गुरुत्तबो होआ रायजोफ्राबो गुरुत्त लानायनि प्रयोजन गैया बिथाङा जातिखौबो दैदेननो हाया समाजखौबो दैदेननो हाया गावनि संगठनखौनो दैदेननो हाया आरो दिनै बिथाङा गावनि बेक्ति स्वार्थनि खोथाल' सिन्था खालामो आरो बेक्ति स्वार्थ सिन्था खालामग्रा मानसिया समाजनि खुनुदिन मोजां सिन्था खालामा दा बिटिआर सुक्तिया मोजां नङाबा गाव मानो सहिखो बेखौनो मानो साननो रोङाखै बिथाङा जुदि बिटिआर सुक्तिया मोजाङानो नङामोन बिथांनोथ' सुक्तियाव सहि होनायनि सिगाङावनो 3-4 बिथांखौ स्टाडि खालामनो होदोंमोन ड्राफ्टखौ बेयाव फरायनानै मा बुजिखो आरो जुदि मोजां नङा होनना बुङोबा बेखौ कारेक्सन खालामनांगौ होननानै मानो साजेसन होआखैमोन मानो सहि होखो दा प्रश्नआ बे गावनो जाबा जानानै जाखांनायनिसो गाज्रि होनबाथ' जायाना जानायनि सायावनो गाज्रि होनना बुङो बे जाखांबाय हजम जालायनोसै बे समावसो नों गाज्रि होनना बुंबाय बेखौ सोर गनायगोन दा हिमन्त बिश्व शर्माया जे मास मोननैनि भितराव जिथु बिटिआर सुक्तिखौ इमप्लिमेन्ट खालामगोन बेथ' जोंनि थाखाय जोबोद मोजां बाथ्रा मास मोननै हाजोबनाय नङा खिन्थु आराम हनजे खालामगोन बेनो जोंनि थाखाय जोबोद मोजां जों आसा खालामदों बिटिआर सुक्तिया थाबैनो रुपायन जादों आरो बेखौ मावफुंजोबोबा जों बिटिआर ओनसोलाव थानाय गासैबो हारि हारिसाफ्रा दावगालायनि राहा मोनगोन लामा मोनगोन आरो मोजां रोखोमै थांनानै थानायनि राहा लामाखौ मोनगोन